माने आं नोंसोरखौ आयै बेखौनो इथां दाजांदोंखै बिसोरो बिहाव बिखुनजो गामियाव फैनानै लाजिनो रोङैया इसेबो लाजिनो रोङा रायबाय थाबाय आं थांनि बाहेरायाव थांनो जादों ना नोंसोरखौ दिनै गारथ्राहाय आङो नंमारगौ गुमै जा अनसुला जाखागोन बायदि मोनबाय आं दालाय माब्लाथो लांनो आं हले क्वार्टारावसो थागोनहाय आब'खौ गामियावनो दोननांगोन माखौ जिंगासिदों नोंलाय गाबोन समफोरनो नोम्ब'खौ फाथैला प्राय बिसिनोसै नों आंखौल' अनबाय थादो आंखौल' अनबाय था दखानाव थांनाया बेवहायसो लांहोबाय थादों हांसोखौ लोंसिना लानानै नोंखौ लाना होखागोनहाय आं नोंखौ है आब' नोंनिया बांद्राय जाबाय नों गथ' गथाय खांना होनो हायाबालाय गुमै आंखौ गोसोथोगोनथ' आरो मा होनदों नोंहा मा गेरेन्टि दङ हा मा गेरेन्टि दङ नोंसा गथ' गथाय खांना होनो हागोन होननानै फै नोंबो बिथिं मा थादो बिथिंलाय फै मासि बुन्दि नोंहा रावबो गोसो जायाखै नामा आंनि बोराय नायबाबो गोसो दोनो नों माथो हिनजावसो गलाम माथो सिथाब ओरै फै दाल'सो थिफुला आथिं मालाय सना होगोन होननानै बुंबाय बिनिखायसो बोरायबाबो मालाय हौवाखौ गोसो जादों बाजारनि साला मोनगोन नंदों नों बेफोराव मोनगोन नंदों नोङो ओरै फै मालायनि हिनजावखौ गोसो ओरै फै दाल'सो दालाय नोंनोलाय आंखौ नांगोन ना नांला दाल'सो गोदै बुंदोंमोन माथो ना हिनजावखौ नुनायखाय आंखौ नाङा जाबाय नांनायालाय नांगौमोन नाथाय नोंबो मा गेरेन्टि होनो हानो गथ' गथाय होनो हागोन होननानै नुबाय दानि जुगनि सिख्लाफोरखौ नुबाय आरो मोजां सिख्ला गोसोबाव मोजां सिख्लाफोरखौ नोङो फिसा खांना होनानै मा जोगो खांना होसिगौ ना फै थांसै मा बहा न'आव मा थाङालै थाङा बिखुनजोआबा न'आव थांबा मा खालामगोन थांनो गारिखौ लाना फै डाइरेक्ट क्वार्टार होलांहानोसै नाङा